सिख्लाफ्रासो नोंसोरखौ नुयो ना नोंसोरसो सिख्लाफोरखौ नुलाङो? हेल' रायजोफोर, नोंथांमोननि थाखाय दिनैहाय मोननैसो जकिं भिडिअ क्लिप लानानै फैलायबाय। बहाय फैदो जों अब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै। ओइ सेंग्राफोर, नोंसोर मानो सिख्लाफोर नुबा बाइक साखावनानै थाङो? ओइ सिख्लाफोर, नोंसोर मानो सेंग्राफोर नुयोला सिगां सिगां थाबायनानै खिथु सोमावनानै इसारा होलाङो? जाम्बिफोर। गावसोरखौसो गोसो थोजानो लुबैयो ना रायलायजानो लुबैयो ना बाथाब जानो लुबैयो नोंसोरलाय? सिख्लाफ्रा आंखौ नायथों, आंखौ गोसो थोथों, आंनियाव बाथाबथों होननानै खिथु सोमावलाङो ना मायो? बेनि ओंथिखौबो सेंग्राफोरनो एसे फोरमायनानै हो। रुको जरा सबर करो। सिख्लाफ्रासो नोंसोरखौ नुयो ना नोंसोरसो सिख्लाफोरखौ नुलाङो? जाम्बाफोर। बाब मोजां खोनादों। गावसोरहालाय सेंग्राफोरनि सिगां सिगां थाबायनानै गाहे गुहे खिथु सोमावनानै खानाय बिलाइ ओरै बिरहोलायनानै फैया दाफै। कैसा लगा मेरा मजाक? होनलांलायनो बिराद गोरोंथार। खिथुजों इसारा होलाय, खानाय बिलाइजों इसारा होलाय, आरो सेंग्राफोरखौसो बुंनो फैलाय थिखादों। सिख्लाफोर नुला बाय साब्रांलाङो। मोजां खोनादों बिदि बुंनाया। दानि आजिखालिनि बर' हिनजावफ्रा 100आव 90%आनो खानाय खाथबला। मानो थाखाय? दानि दिनावहाय खानाय बिलाइजोंबो इसारा होसै, सेंग्राफोरनि सिगां सिगां थाबायनायजोंबो इसारा होसै। सेंग्राफोरनि गोसोखौ बोरै खावनो हागोन, बोरै बोनो हागोन, नैबेखौ नायनानै दा खानाय खोन्थें खाथबला जोंनि बर' हिनजावफ्रा। मा होनबावनांगौ जाखो? खानाय फिथर खाथबमोनलादि बिसि मोजां समायो बेखौ गावसोरनो मोनदाङा, नाथाय बिसोरनो बेखौ नाङा। बे खानाय बिलाइया ओरै थांनांगौ नालाय, ओरै खानानै ओरै हगारो नालाय। फैया दा फै आंजों बाथा फै बिदि बुंलांनाय जायो। बिनि मिनिङा। आरो सासे गथ'नि भिडिअ क्लिपमोन, ओरैबायदि गला खोथा बाहायखादों गोलैया। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ खोनासंहोनो गोसो, नाथाय आं बेखौ ब्लार खालामनाय जागोन, मानोना बियो उन्दै मानसि नालाय बेवहाय एसे स्ट्रिक्ट जानो हागौ। बिनि थाखायनो नोंथांमोनाबो जुदि खोनायोब्ला मिनियाब्ला थानो हानाय नङा। फैनोबा फै, आथिं सुफुंना फै। फाग्ला बिदिजों जायो। एसे उन्दै गथ' जानानै बे 3 बोसोर 4 बोसोरावनो बेफोरबायदि गाज्रि राव बुंनाया सोरनि गोरोन्थि? बिमा बिफानि गोरोन्थि। मानोना बिमा बिफायानो बेखौ गोरबोआव थानाय समनिफ्रायनो बेफोरबायदि बाथ्राजों सावरायदों जानो हागौ। बिनि थाखायनो गथ'आ दा बेफोरबायदि रावखौहाय रोंदों। दा बयबो बुंलायगोन दानि उन्दैफ्रा रोंखासिगोन, नाथाय बेफोरबायदि नङा। बिमा बिफानि सायावहाय शिक्षा होनाय थायो। बेवहाय सोरबा बायदि बिमा बिफाफ्रा ओरैबायदि गाज्रि राव बुङो गावनि फिसाफोरनि सिगाङावनो, गावनि बिसिनि सिगाङावनो। दा बिनिखायनो जोंनि गथ'फ्रा बेफोरबायदि सोलोङो। दा बेवहाय जोबोद गिदिर गोरोन्थि होनोब्ला बिमा बिफानाव गोग्लैनानै थायो गोरोन्थिया। मानोना जेब्लानाखि जोंनि आइजोफ्रा एबा जोंनि हिन्जावफ्रा गोरबोआव थाबाय, गोरबो गोथै जाबाय, बै समनिफ्रायनो नोङो बे आइजोनि सिगाङाव जेबो गाज्रि बाथ्रा दाबुं, जेबो रागानि बाथ्रा दाबुं। आरो जाय आइजोआ गोरबो गोथै जाबाय, बै आइजोआ मानसिफोरनि गेजेराव बांद्राय थानाया मोजां नङा। मानोना बेवहाय गाज्रि राव रायग्रा दं, मोजां राव रायग्रा दं, गोबां मानसि थानो हागौ। मानोना बियो बिमाया खोनानायजों लोगोसे बे जिबमा गोरबोआवनो हाबनानै थायो। बेखौ गोसोआव लाखिखा। गोरबोआव थानाय समनिफ्रायनो हौवा हिनजावजोंलाबो गुबुनजोंलाबो जेबो गाज्रि राव दाबाहाय, जेबो रागा जोंनाय देखायनाय, दाख्रायनाय बैफोरबायदि दाख्लाम। बे गासैबो बिमानि खोमाजों हाबनानै बे गथ'नावहाय जमा जाहैगोन। आरो बे गथ'आ उनावहाय संसाराव फैयोब्ला बायगर जागोन। बेखौ गोसोआव लाखा। मानोना बे उन्दै गथ'आ बुजियाखै, रायलायनो रोङाखै, थेवबो बिनि आत्माया गेदेर, बिनि जिउआ गेदेर, जोंनिजों समान। जों जेरै मानसि गिदिरफोरजों बै उन्दैफोरनि जिउ आत्मायाबो जोंनिजों समान। बिनिखायनो जोंनि गथ'फ्रा उन्दैयावनो बिमानि गोरबोआव थानाय समावनो रोंबोखायो। मानोना बेखौहाय बिमा बिफायानो बाहायबोयो बे रावफोरखौहाय।
बिनिखायनो बै जिबमा बे गथ'नाव हाबनानै थायो। नोंथांमोना बे बाथ्राखौ बेसेबां सैथो सानो आंथ' मिथिया, नाथाय बे बाथ्राया सैथो, बे बाथ्राया नंगौ। बेनिखायनो आं बुंनो सानो फैबाय थानाय जोंनि गासैबो गथ' खांनो गोनां बै सुबुंफोरखौहाय बेफोरखौहाय सांग्रां खालामनानै लानाया मोजां। मानोना बेफोरबायदि जुलिनि उनाव जुदि गोरबो गोथै जाबाय बेफोरबायदि हौवा हिन्जावजों गाज्रि बाथ्रा सावरायनाय सोंलायनाय बैफोरबायदिखौहाय खालामनो नाङा। हौवा हिन्जावजोंब्लाबो माने जेब्लानाखि गोरबो गोथै जाबाय अब्ला, मानोना ओरैबायदि जायो खोथाया, दा आं न' सिङाव दङ, दा बै बाहेरायाव सोरबा रायलाय बेखौबो आं खोनाफैगोन। थिग बेबायदिनो जेब्लानाखि बे गथ'आ बिमानि गोरबोआव थायो अब्लानो बै बाहेरायाव रायलायनायखौबो बे गथ'आ खोनाहैयो। मानोना बिमानि खोनानायजोंनो बे रोदाजों जिबमा बे गथ'नाव हाबहैयो। बेखौ गोसोआव लाखि। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होलांनो दाबाव, आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। मानोना गोदान गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सौहैयो। आरो नोंथांनाव नटिफिकेसन सौहैयाखैब्ला बे नटिफिकेसननि बेल आइकनखौ अफ खालामनानै अन खालामफिननानै लाब्लानो जाबाय। गोजोन्थों बयनिसिमबो।